हाय लोगोफोर, गिबि गिबियाव नोंथांमोनखौ आं गोसो गोरबोनिफ्राय खुलुमहरनाय आरो जासिहरनाय थालायबाय। ओमफ्राय चेनेलफोराव सोरबाफोर गोदानबा प्लिज साबस्क्राइब खालामना गालांलायदो आरोना लोगोफोर। ओमफ्राय नै आं दा बारि सिङाव दंफैयो आरोना। हासबेन्डआ बैनो मालाय मा होनो हालेवगासिनो आरोना, आलु थिलि हेवनो। ओमफ्राय आङो सायायाव हाबसोना थाबाय आरो। ओमफ्राय दा बिथाङा हालेवगासिनो, ओमफ्राय आं दा नेबाय आरोना, बिराद सान्दुं गोसा। ओमफ्राय नै बाराबो जि आराम खोलो खोलो नांदोंना, एकदमबारे बार खोलो खोलोनो जि आरामखा नै, जि थान्दा गुसु आरामथार। आंहा जि मोजां सायाव थाबाय, बियो हालेवगासिनो। र' दै देखायनि आं। नै बेसेरा अनेक खानानै नै सान्दुं गोसायाव खामथाबनानै जि हालेवनांबाय लोगोफोर। नै नै हेवखांबाय, नै हेवखांबाय, ओमफ्राय दा एवगासिनो नै ओइखिनियाबो एवनां खराला लोगोफोर। जोंहानिया जायगायानो एखदमबारे दै बारिना, दै बानाजों खुरखालांजोब्बाय। ओमफ्राय नै खिनि आरो हा जावना दोनबायना, नै बेखिनियावबो ससे थाबाय। ओरै सोरगिदिं हाखर जावनानै दोनबाय ना थाथोंसै होननानै। दा बिथाङा हालेवबाय दं आरो नै बेसेरा सान्दुं गोसायाव। ओमफ्राय नै इयो रेडि जानानै दंखायो आरोना बै बिथांनि थाखाय, माने बियो हालेवबाय थाथो, ओमफ्राय आं हालेवबाय थागोन, नोंखौ हा होननानै, माने जमा जानो होननानै लाबोबाय थायो। जमा मोनजाया, आं हारसिंल' जाबाय थायो आरो। दै बथल ओमफ्राय बेखौ जगार लाखाजोबना लाबोखादों आरो। ओमफ्राय आं दा हानोसै, सान्दुं गोसायावसो जानो लुगैयो नालाय। नैबे बिथाङा हानो थिनबाय, ओमफ्राय आं दा हानोसै आरोना। माने ट्रेक्टरा नै ना बिरलांनो बिरलांनो नागिरबाय थादोंमोन। ओमफ्राय नै बस्थासे हा सोना लानानै ओमफ्राय दा ट्रेक्टर सायाव दोननोसैनो आरो। माब्रैथाय बेना माबा बियो बिरहां बिरहां जाबाय थादोंनो ट्रेक्टरानो। ओमफ्राय नै दा सोखांबाय, ओमफ्राय दा लांबाय आरोना, ट्रेक्टराव थिखोनोसैनो। बबे खन्द'आवबा होगोन बेबा? अ बे खन्द'आवनो होगोन, माने बेखिनियावनो बोरैबा बिरहां बिरहां जाबाय थादोंमोन आरो। ओमफ्राय दा मालाय हा बस्थासे सोना लाना सोबाय आरो, जाबाय, एबार हेवसिगोन आसोला। फाइनालि नै आं जि मोजां जिरायनानै लाबाय आरोना, आथिं फोलावस्रोलायनासो थाबावलायबाय आं लोगोफोर। एकदमबारे आथिं थनथ्रमना जिरायलायाखै आरो, जि आराम लेमबाय। नै दा लेमगासिनो लेमगासिनो, ओमफ्राय जि माला मोनजागोन होननानै गोसोआ जागासिनो आरोना, माला हाखांगोन, माला मोनजागोन। ओमफ्राय दा लेमगासिनो नै, आथिंखौ जि आराम फोलावनानै थाखाबाय आरोना आङो। ओमफ्राय दा नै दा जि लेमबाबो जाया, लेमबाबो जाया, जि बिगुरानो रोजाथार लोगोफोर। ओमफ्राय थाबनो जायाबो जाया, जायाबो जाया। ओमफ्राय दा नै बिगुरानो जि गारबाबो जाया, गारबाबो जाया। नारें होनबाथाय मा इसे सानफ्रामबो सानफ्रामबो जाबाबो माने अहालायनायखौनो मोना लोगोफोर, मा इसे जानो गोसो जायोना आङो। ओमफ्राय दा बेखौ हाखाबाय आरोना, नै बिगुरखौ हाखाना लाबा मोजां जायो। ओमफ्राय नै मेगनावबो सिददावलाय लाङोबोला। हाखांबाय नै, रेडि जाबाय आरोना, जानोसै। जि आराम जाखाबाय, माबार जादोसो गोखा जागोन। नैबो फैबाय आरो, जानोसै। ओमफ्राय ज'नो सानैबो नै जानोसै आरोना। आं जाग्रोना नायनो दै माबायदि टेस्टिया, संख्रि बानलु लगायनानैनो। गोथावानो गरमा। नै नोंनो आङो माबा लाबोदों सामस, दा जानोसै आरोना नै। बेलासेनि नै ना एवबाय आंहा, माने गेसानो जोबना होबाय आरोना लोगोफोर, दासो गेसा जोबनांगौ जाबाय आरो। ओमफ्राय जोबनानै दा नै अरदाबावसो अर लगायफैबाय। ओमफ्राय अराबो माने औवा बन गोजा नालाय जि ब्ला ब्ला जोङोना, एकदमबारे सारायनि गोजौ जालांलायनाय आरो। ओमफ्राय दा नै हालदै होबाय आं एसे, ओमफ्राय जि गोथाव एवनोसै आङो, बानलु सेब सेब मस्ला मस्लि होनानै बरिया जाखानोसै। मोनबाय, दा नै रेडि जाबाय आंनि दहायनि ना बाथोन एवनाया। ओमफ्राय नै जि मोजां एवखाबायना आं, बि बोरायनि आंनि आरोना, आं एसे एसेल' जानोसै, आंखौ एसे एसेल' जानो होखादों। नै जि गोथाव एवखाबायलै आं लोगोफोर, लुबैनाङा दे। ओंखाम जाखांनानै मोनलायबाय नाखौनो, ना मुस्रिलांनायनि जे होफैबाय। ओमफ्राय दा बेखौ सायनानै फोराननांसिगोन, दुगैनो सानबाय आङो। फुंनिफ्रायनो दुगैनायानो जायाखै, 1था जालायलांबाय आरोना लोगोफोर, ना नागिरनानैनो। ओमफ्राय नै दा खामानि मोनसे जालायबाय नै। ओमफ्राय बेसेरा जि फुंनिफ्रायनो खामानि मावनानै आखयो हाग्रा दानस्रांगलायबाय आरोना। मालाय ना सल जायोनो, ना सलखौनो इयावनो मोनगोन खोमा, बेहा बोरियावनो, माने ना सल जानो होननानै मालाय हाग्रा दानस्रांदों। नङा माने बिनिया थांनाय लामाखौ माने हाग्रा गोजा नालाय, ओमफ्राय बेखौ दानस्रांनानै लाबाय आरो ना सल साहैनो इखिया साहैगोननो। ओमफ्राय दा माबा गोजा जायोना, लुवार जायोना, दा बायदियावथ' लुवार जाबाय नालाय। ओमफ्राय सानाबो जि सान्दुं गोसाखा, एखे दसेबो दोमैखायाखै लोगोफोर। ओमफ्राय नै दा मोनहैबाय आरोना। दिनै बिराद खामानि मावबाय, बेसेरा मेङाखै खोमा। ओमफ्राय नै दानस्रांबाय आरो बियो मोनहैनाय जायगायालागै एकदमबारे दानस्रांगासिनो ना सानो थाखाय।